आथिंबो दानदों आरो खर'आवबो ब्लाड जमा जानानै दं। हाय लोगोफोर नोंथांमोनखौ आंनि गुबुन मोनसे गोदान भिडिअ फिन खेबसेआव आंनि गोसो गोरबोनिफ्राय बरायहरना लाग्रोथाय आरो बुथेथे महरखौ लानानै दासान्दि आरो देहाफोरखौथ' दा बुंसै आरो मोजाङानो गैया होननांसिगोन आरो सानफ्रामबो माने बेखौनो बुंनाय जायो बेखौनो माने शेयार खालामनाय जायो सोरबा सोरबा साननाय लांसिगोन आरो ना गावनि गगा मोननाय देहा सोलेरखौनो माने खोन्थाबाय थायो माबाय थायो ओरै होननानै जिखि दं बेखौ बाद होदो आरो ना लोगोफोर ओमफ्राय नै खर'खिनिखौ स्र' लोबस्र'नानै लाबाय जेने थेने माने नारा नाथार माने थान्दाब्लाबो आरो ना देहा सोलेरा माने मोजां नङाब्लाबो खर'खिनिखौ माने लुस्र'नानै लाबाय मानो होनबाथाय सप्तासे जाबायमोन लोगोफोर खर' लोबिया गोबावसैमोन आरो ना ओमफ्राय जि मैला जादोंमोन आरो लोगोसे बिराद मानस्रावजोबोना खर'फोरा लोबथाराबा ओमफ्राय स्र' आरो ना फुङावनो गोजां बांसिनब्लाबो ओमफ्राय लोगोफोर दिनै सानसेनि गेजेराव न'खरनि जानाय लोंनाय मावनाय दांनायजों लोगोसे मा मा ब्लग भिडिअ लाबोनायो नोंथांमोननि गेजेराव नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलांबानो जाबाय थुदोंबा भिडिअखौ शेयार खालामहोलांसै ओमफ्राय नै आङो गगा मोननानै माने लुबिना खुबिना जाथारदो आरो ना मा जागोन मा मागोन ओमफ्राय नै पियासखौ हाना लाबाय दरनै हाखादों आङो ओमफ्राय नै बिखौ माने हरसे सोमना दोन्दोंमोन लोगोफोर दाखालिनि माने मा होनो मागोआवहाय माने फिथा जाखोन्दानि आग्लायनाय माइब्रा दंमोन आरो ओमफ्राय बेखौनो हरसे सोमना दोनबाय आं ओमफ्राय आङो थावजोंनो एवनोसै आरो ना मालायफोरखौसो माने नुयो आरो ना मबाइलफोरावहाय माने माइब्राजों बेफोरबायसा मोजां मोजां एवना जानाय ओमफ्राय आंहाबो बेखौनो लब जालायबायहाय लोगोफोर ओमफ्राय लोगोसे माने नै मटरखौ गरनैसो सारना होगोन आङो एवनोसै दायो लोगोफोर नै ओरैबायसा जानो लुबैना दङ नायदो नै लोगोफोर ओरैबायसा बरिया मोनबाय आरो ना समायनानो जाथावथावनो ओमफ्राय नै माने ओरैबायसा मेलौलायगोन आरो ना जानाया ओमफ्राय आङो इयाव सामब्रामल' होबाय लोगोफोर जेबो माने होआखिसै आरो ना ओमफ्राय नै मटरखौबो गरनैसो सारना हरबाय ओरैबायसा गोथाव नुखाबाय ना लोगोफोर नै बिराद जानो लुगैखाना दंखायोमोन आङो मबाइलफोराव नुयैनो माने इउटुबफोराव खायसे खायसे मानसिफ्रा माइब्रा एवनायनि भिडिअ होयोना बेखौनो नुनानै आंहाबो थानो हालायलाहाय लोगोफोर ओंखायनो माने माइब्रा एसे आग्लायनायखौनो बेखौनो जानोसैहां ओरैनो हरसे सोमना दोनबाय बिराद मोजां जानोसै दिनै मोनबाय आरो ना लोगोफोर इखिनिल' हायना लाबाय ओमफ्राय गोबाङैनो एवखादोंमोन आङो माइब्राखौ माबा जोसाबो मोदोमलायदोहाय लोगोफोर जोसा एसे नांला देरनायमोन खोमा रमार र लोगोफोर ओमफ्राय नै गुजुनायानो हामथारलाहाय लोगोफोर फिसाला उन्दैबो फिसाला गेदेरबो लोगोसे माने बिमाजों लोगोसे गासिबो माने सन्देरलाजोब्बाय आरो ना लोगोफोर गगा मोननाया ओमफ्राय माने मुलि जादों आरो ना लोगोफोर मुलि जाब्लाबो माने खाथिया गुजुनाया ओमफ्राय आं मा खालामगोन मा मागोन मोननानै नै थुलुंसि बिलाइखौ माने माखासे खाना लाबबाय आरो ना ओमफ्राय बिखौ माने मोजां सिफ्लेनानै बेरे मोदैजों होगोन आरो ना लोगोफोर न'निनो माने बेरे मोदै दंखायो जिहेतु ओमफ्राय माने बेरे मोदै दंखायो नालाय आङो बेखौनो माने मा खालामगोन मा खालामा बोरैबा मोनलायलाङो आरो ना गथ'फोरखौ गुजुबाथाय बिमा बिफानि माने बेमारखौ दोन्थ'नानैब्लाबो गथायनिखौ एसे माने साननाय फैयोहाय ना लोगोफोर ओमफ्राय आङो मोजां सिफ्लेना लानोसै ओमफ्राय बेरे मोदैजों सामुसे दौनोसै आरो सानैनोबो गेदेराबो माने स्कुला दिनै बन्द' जाबाय आरो ना लोगोफोर बिदिनो गगा मोननायनि गुजुनायनि थाखायनो स्कुलाबो बन्द' थानांगौ जाबाय सिफ्लेना लानोसै र' बेरे मोदैखौ बारा होआ आङो लोगोफोर ओरैनो सामुससे एसे होबाय आरो ना ओमफ्राय गोसोम जाखादों नै गावनिनो दै माबा गोजा नालाय बिदै गोजाहाय होबाय गावनिनो रोसि गोजा आरो ना थुलुंसिया जेबो दै होलायाखै बेखौ ओइ बाबा नोंस्रा नै मुलि बानायदां मैया जाबाय नायै बेदरै खाखा खिखि दालाय बहाथो मोनजाबावनो नङा होमबा लोगोफोर बहाथो दिनैलाय जाबावनो दिनै माने निरामिस आरो ना लोगोफोर दिनैथ' माने जेबो जाखाया नालाय बिस्थिबाराव माने जेबो जाया नोंथांमोननोथ' माने खोन्थाबाय थानाय जाखायो बेनिफ्राय मिरामिसफोरखौलाय माथो देखायबाय थानो ना लोगोफोर ओमफ्राय आङो डाइरेक्टनो माने मोननायखौल' नोंथांमोननो देखायनोसै आरो ना लोगोफोर नै ओंख्रिया जि मोनां जाबाय अलकबि आलु मटर ओमफ्राय नै दुन्दिया मुथासे भरा होना हरबाय आरो ना दुन्दिया गोथाव खालामा मा खालामला ओमफ्राय मोनबायबो आरो ना लोगोफोर ओरैबायसा मोदोमफ्रु जाबाय अलकबिखौ बिराद मोजां मोनखायो आं लोगोफोर अलकबि आलु मटर आरो ना ओमफ्राय बेलाहि
थानायबा बिलाहि होबाथाय बांसिन गोथावसिन मोनजागौमोन आरोना ओमफ्राय बिलाहि गैया आरोना लोगोफोर लाबनाय गैया ओमफ्राय दायो मोनबाय आरोना जि बरियानो ओमफ्राय नै लोगोफोर जि मोजां मोजां मुला बिजौ दंमोन आरोना ओमफ्राय इखौनो माबार सेसा लाबबाय आङो मिरामिसावथ' आरो मोननै मोनथाम लुगैखायो नङा होमबा लोगोफोर भाजा नङाबा ओंख्रि जायखिजाया बेफोरबायसा बाथोन बाला आरोना ओमफ्राय आङो नै न'निनो मुलाखौ मोजां माने सेसा लाना फैबाय आरोना ओमफ्राय बिफां बोरायखौ बेदरखौ माने अमानो होबाय आरोना लोगोफोर एवना लाग्रोनोसै र' लोगोफोर आङो मुला भाजाखौनो एवनायखौनो माने लानो बावगारदोंहाय लोगोफोर दसे माने एवनानै मालायफोरनि माने ब्लग भिडिअ नायनायावनो भाजा एवनानै माने मोनखांनायखौनो माने नोंथांमोननो देखायनो बावगारलायलांबायहाय आंहा ओमफ्य जाखांनासो आयु आंलाय माथो भिडिअखौनो लायासै स' मुला एवनायनिखौ ओरै होननासो भाबिबाय आरोना लोगोफोर ओरैबायसा बावो माब्लाबा बावैसो सिगां जालांनाय जाथाय सावथालफोरजों आरो बर'जों कारिगावआव क'क्राझार कारिगावआव जालांनाय जाथायाव माने सासे दोखो बुग्लिजानाय फंबाया दिनै माने मेडिकेलनिफ्राय उदां जानानै फैबाय आरोना इनिफ्राय बेयो मा फोरमायखो अना खानानो नोंथांमोना एसे भिडिअखौ नायना लाबानो जाबाय ओमफ्रायो जिउआदे थांनानै थाबाय बेनो माने बिराद मोजां आरोना फंबाया दिनै माने फंबाया गावनि माबोरै बुजादोंमोन माबोरै मादोंमोन बा सावथालफोरा बोरै गावसोरखौ मा खालामदोंमोन बेखौ माने फुल माने क्लियारिफिकेसन होदो आरोना नोंथांमोना भिडिअखौ एसे नायबानो जाबाय 19 जानुवारियाव जि जाथायाव जादोंमोन आरो नोङो फंबायाबो नैबे जाथायाव दंफायोमोन मा नुवामोन नों बे जाथायाव खुलुमबाय आंनि मुङा जगिराजमोन आं बे जाथायाव नुदों बिसोरो जोंखौ अन्थाइ खुबैग्रोदोंमोन फार्स्टआवनो अन्थाइ खुबैनानै ओमफ्राय बिराद बुरजा अन्थाइ खुबैदों आरो बेनि उनाव आइनिया माबानानै नुवासै ओमफ्राय नोंखौ उनाव गारिनिफ्राय दिहुननानै लांबाय बिसोरो बिलथायखांनानै बिसोरखौ बरनग्रोजोब्बाय आरो ओमफ्राय उनाव आंखौ बरनबाय ओमफ्राय बुबाय बुनानै बिसोरनि आखायाव बोरला दंमोन सिखा दंमोन बिसोर गन बायदिसिना लाजोबनायमोन आरो नोङो मा इन्जुर जाखो ओमफ्राय आंनावथ' आखाइ बायदों ओमफ्राय नैबे आखाइ फारसेयाबो आगदाना बुनाय ओमफ्राय आथिङाबो बुनाय आरो खर'आवबो ब्लाड जमा जानानै दं आथिङावबो दानदों आरो बिखा थिखा बुजोबदों आरो सिनस्रियावबो बुदों थाबायनो लासैसो हायो स्कुल फरायो क'क्राझार बिद्यापीठ क्लास 9 फरायो आं दाथ' हानाय नंला आं हाथ'नाय नंला परिखाबो जानोसै आच्छा जेब्ला गारिनिफ्राय नोंनि बिफा आरो सासे गारि सालायग्रा बेखौ नोङो सिगांग्रो नुनानै मा सानामोन आंथ' फार्स्टआवनो गिदोंसोमोन आं थैखासिगोनसो नंखादोंमोन बिसोर साबैसे दंमोन बे जाथायथिलियाव बिसोरो बिराद बुरजा दंमोन साननो हाखौ आरो औ माने जाय जेरै हागौ बिसोरो माने नोंसोरखौ बुलाबायदों आक्रमन खालामदों अन्थाइ गिदिरजों खुबैदों फिसाबो दङ गिदिरबो दङ बुनाय समाव नोंजों जेबो रायलायाखै खुलुमबायदोंमोन आंखौबो जेबो माबायाखै रायलायाखैबो खालि बुदों माजों बुदों नों थाल दङ गनजोंबो बुदों बाथामफोरजों बुदों औवा दालाय बेफोरजोंबो बुजोबदों सिखाजोंबो आथिङाव दानदों बैयाव गाहायाव दा बहाय ट्रिटमेन्टआ सोलिगासिनो गुवाहाटि GMC न'आव माला फैया न'आव हस्पिटालनिफ्राय 29 थारिखआव फैदों दा थांफिननांगौ फरायसा हिसाबै आरो जाथायाव जितु गोब्राब जोखोम मोननाय हिसाबै सरकारखौ मा खावलायनो लुगैयो नोङो
सरकारा आंनि थाखाय फिसा फिसौबाबो गभर्नमेन्ट जब होबा मोजां जायो आरो आसाम सरकार आरो BTC सरकारा जागोन